sonapwr नै मादैया बेरे फुंजानि ना गुरनो ओंखारलायबाय खबायाबो बायबायहाय ओमफ्राय नायाथ' ना गैखाला दाख्लै मोनखाजोब्बाय ओमफ्राय किन्तु ना मावा ना फिथिख्रि ना फोरलागथाय दावगासिनो दं बेखौ गुरहैनो नागिरदां मोना होमबा नोंथांमोनहाबो नायलांफादो मादैनि ना गुरनायखौ मोनना मोना मोनबाथ' मोनबायसै मोनाबाथ' मोनासै आंनि सन्देहआव नाया गैखाया खोमा नै मोनबायानो मादैया फिसा फिसा मोनदों बरियाखा मैथाजों बेखौ ओरैखौ होसोनांगौमोन ला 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 मैथाजों बरियाखालाय सयखिबो बेखौ ओरै होसोनानै दोनलायो बुरखागोनसो इन्टारेस्टथार ना दा फिथिख्रि दङ mula जाबाय बिलाया देरजोबगोनलै मादैया मोनलायबाय मैथाजों खोरोब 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 वाव थैगोनलै नास्राय खुन्थाय फिथिख्रि गोरलै मावा गोरलै जा नास्राय खुन्थाय जोबनो मेरला हारसिंनो भिडिअ हारसिंनो खामानि मावनायालाय मा जानोब्रा नै लोगोफोर ना फिथिख्रि जोब ओमफ्राय नास्राय खुन्थाय ना फिथिख्रि जोबनो मोनबाय मेरला मैथाजों आग्लायलायसिगोनसो बोथिनैसो जालायसिगोन मैथायानो गुफुरसो जासिगोन नुबायना लोगोफोर मादैया मा मा मोनो बासिनोसै एसे हालदै एसे हरखानोसै दालिजों नाजों संनो नागिरदों लोगोफोर ना गोरलैजों दालिजों बिराद गोथाव मोनो आं ना गोरलैजों दालिजों उन्दैयाथ' जाखाया बोराय बुरै सानै बांद्रायसो जोंना बेनो आरो एसे दंबावो बेखौ बाथोन एरग्लिनोसै बानलुजों मादैया लोगोफोर नै दालिजों नाजों
होसनबाय होसननायखौ खेबलायलायनो रोङासैलै हारसिंनो भिडिअ हारसिंनो खामानि मावनायालाय अहायथो जाबावनो दालिजों नाजों संबाय आङो नैहाय मादै बाथोन एवनोसै एसेनो ना बाथोन एसे एवनोसै दालिजों नाजों ना बाथोन मुला भाजा एवबावनोसै लोगोफोर हेल' सोनाफोर मादैया नै जानायनि फारिलाइयाव सफैलायबाय ओमफ्राय ओंख्रिया दालि ना गोरलै ओमफ्राय मुला भाजा एवनाय ना बाथोन दिनै नायानो ना ओमफ्राय बानलु थाइथाम लाबाय मेंबाय मादैया ना गुरबाय सायबाय संबाय दुगैबाय लोबबाय जाबाय नै जानायनि फारिलाइयाव दसनाफोर सोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो दिनैबो अननानै जोबजासिम नायनानै होबानो जाबाय भिडिअखौ स्टार्ट खालामलांसैलाय आंबो जानायखौनो नै सिंखावरि आथिं रथं रथं आं ना बाथोनाव बिदि तेजपात होबा बिराद गोथाव मोनो बिराद गोथाव मोनजायो आङो ना बाथोनाव तेजपात होबा थोरसियाव लानांगौलै मुलायाबो मोनसिथांसो एवदों मुलाखौहाय बावदोंलै उनावहाय ओंख्रि संखांजोबनायखौ नुनानै हाखु दाखु एवबाय गाज्रि जागोन ना नङाबा मुलाजों नाजों जानायनि गोथावआनो बेलेग दिनै भाजासो एवनांबाय र' मालाबा जानोसै बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो नाजों ना गोरलै बाथोन मोनजाबाय ओमफ्राय दालिजों नाजों नाया गिदिर गिदिर नङा लोगोफोर बेनो गोथाव गोथावसैलाय मादैया ओइ गाला गिला जोब आंनाबाथाय ना बाथोना जा गोथाव जाखादों ना फिथिख्रि फिसा गोरि फिसा आं नाखौ बिदि मोनगोन सानबावाखैमोन दे दसेल' गुरनानै फैबाय गुरबावबालाय मोनगौमोन आरो मुलायाबो जि गोदैलै सयथिबो सोरबा सोरबा कमेन्टआव हरबाय थादोंमोन मादै दामानि नाखौ गुरथाराखै नामा होननानै दैयानो रानाखैमोन नालाय सनाफोर ओमफ्राय दा दै रानबाय नालाय दा मासे मानै मोनजालायबाय आरो साननैसोआ मोनजागोनलाय बिदिनो गोथावानो मन'लांबालाय ना बाथोना
Coba getau, madena. Saja aku tenang terus ya. हनैहाय गोबोरखि लाबोबाय मैगं फोनो नागिरदों ओमफ्राय गोबोरखि होफैदों हनै खाथिनि बिहारि आंना बोरैबा दिनै जानायानो गाला गिला जाथारदों बेसेजाबो हाब साबस'नानै दोनजाजोबदों दोनहर बाहायनो dali ओंख्रिबा थाबथानो नागिरो बिराद गोथाव जाखादों ना गोरलैजों दालिजों बानो थांफै दा गथ'आ बिफाया नै माला फैना माला ओंखाम जाफैनांगौ दा फैबावाखै फिफाया गानदो ना गुरनानै लेट जादों सनाफोर ओमफ्राय ओंखाम जानाय बेखायनो माबार जाबाय आं टाइमानो गैला आंनो